जोंनाव सोरबा मानसि फैदोंहाय सोर मानसि फैनोलाय आबै जोंनि न'आवलाय बेबायदि न'फ्रावलाय गोजोन्थों गोजोन्थों फिसौफोर गोजोन्थों ओइ आबै नाबोथि खामफ्लाय दख्ला लाबो आलासिफोरनो माबा लाबो दे गसंबाय थानाय जायो दे आरो लाबोबाव दे जदो दे फिसौफोर जिरायबाय दे बबेनि जाखो फिसौफोर नोंसोरो मानोबा फैदोंमोन आंनि खाथियाव जों बरमानिफ्राय फैदों आबौ बिथाङा ख्रिस्ट' सिबियारिफोरनि दौरि नोंनि खुगानिफ्राय गोदोनि बर' बिर जोहोलावफोरनि जिउ जारिमिनफोरखौ मोजाङै खोनासंनो फैदों आय' फिसौफोर एफा गोबावनि बाथ्राफोरखौ आं माबोरै बुंनो रोंबावलायखो जा एसे हागौ बेखौनो खिन्थादो दे आबौ औ आदा जों बेखौनो साननानै फैनाय जादों बिदिब्ला खोन्थाथारनांगौ जाबाय ने फिसौफोर होमब्ला आं बै समनि बर' हारिनि सासे बिर जोहोलाव बासिराम जोहोलावनि जिउ जारिमिनखौनो सुंद'यै खोन्थादिनि खोनासंदे फिसौफोर खिन्थादो होमब्ला आं बै समनि बर' हारिनि सासे फिसा बिर जोहोलाव बासिराम जोहोलावनि जिउ जारिमिनखौनो सुंद'यै बुंनो नाजादिनि दे बै समाव बुरिगां दुवार्सनि गंगार हाजोनि आफाङाव थानाय गामि दरसे दङमोन बे गामिनि नामानो जादोंमोन फायखं दबा बे गामियावनो थफसा आरो माइदांस्रि न'खराव बिर बासिराम जोहोलावा जोनोम मोनदोंमोनलै फिसौफोर Rồi. दैया लाबोबायमोन आं बाबु जारौमोनहालाय दङ न'आवनो सानैजों गेलेगासिनो हालखौ थाब हगारनोसै जाखांनानै रायजोफोरनि मेल दंथारो सानैसो मानसि लेंनांगौ दंबावो बाबुफा मा आं दा मानि सिमांखौनो मोजां नुथाराखैहाय मादि जागोनथाय गासिबो अबं लिरनाय बादिसो जागोन माइदां जों मानसिसो
फैनोहाय लोगो गंगार फैदो खादोहाय खादो हनै गंगारफोर फैगौलाय खाराबा जानाय नङालै आयौ जाबाय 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 Dan tungsha, malepa topsha, cupu tungsha, beti pula topsha ko, homdo. Dohai le apa? Dohai le apa? Dohai le apa? हाबाब मा खालामखो बिसोरलाय मा दायनि थाखाय Apa?
नै आबै आंहा दैसे हालायबाय आंहाबो दैसे हागौमोन दे गोदोना जनानै थायामोनब्ला ने आबै दोन रोङा मुवा गाज्रिसो खालामजोबसिगोन बियो आबै आदाया आंखौ जिरायनो होआ दा खायदावहाय फिसौ मोनाबिलि समाव लाइमोन बासि नोंसोर मा खालामबाय थाखो मोनाबिलिनोसै आथिं आखाइ सुनानै बाथौआव खुलुमफैर' आयै आदाया खुलुमाब्ला आंबो खुलुमा आगैया खुलुमाब्ला आंबो खुलुमालै आयै बिदि बुंनो मोना फिसाफोर अबंनि बेरेखा मावनाय जायो जोंनि साफालाव सुखु गोजोन खैलियाहाय फिसौफोर बिदि दा बुङायै खोमसिया अरायबो खोमसि जानानै थाया बेनो थार जोहोलावनि नेरसोना दुखु दाहानि बाथ्रा बेसे खोन्थाबावनो आगै खोन्थाबाबो जोबनोनो थाङा आंनि जिउ संसाराबो नोंनि बादिनो बाजै आंहाबो मोनसे गोजोननि संसार दंमोन
बाबुमा बे अनारुखौ लिंहरनायसै अनारु आगै ओजों फैनायसै नों दा मानोबा लिंहरदों जागोन बाजै मानो लिंहरामोन आरो आंखौ अनारु आगै आं नों दा नोंबाजों गासै रायज्लायखाजोब्बाय नोंसिनि हाबाखौ बैसागु बारब्लानो खालामना होनो सानदां नोंहा बुंनांगौ एबा साननांगौ जेबो गैयाबादि सानो आं जोंनि रादायखौ दा सिफायसै अनारु आगै माइनाव माइनाव दै लाबोनाय नोंदानो सोर रायखांला बायखौसै बेखौलाय फाग्लि फाग्लि बाथ्रा बुंब्ला बेखौ लांफैलै लायफिननोसैहाय आं दैया लोंदो न आदा नों आंखौ नोंसोरनि न'आव लांगोन ना लाङा हो नों मिथिखागौ माइनाव आंहा जेबो लाइ लथर गैजा रोङा आं मावरियासो आदा बाजै दंब्लाबो गैयाबादि जाबाय जोंनि आदा बाजैमोनहाथ' नोंखौ अनखायोना बेहायनो लाखिनो होनखादों नों जाबाय सोरगोनि हाथरखि माइनाव आं जाबाय हानि खिब्रमा बेफोरबादि बाथ्राखौ आंखौ दा खोनासंहो नों आदा आं दुखु मोनो खोनाजोबथारबायलै आङो बैसागु बायबा नङा होनब्ला फाग्ला फाग्ला राव बुंफैलायखोब्ला हनै बैसागु बोथोरा सफैलायगौ बैसागु गोदानाव जागोन जों जुलि गोदान जावलिया उथुसिरिया नोंखौ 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 ओइ लावखारफोर गावबा गाव मोसौआ
गलियाव होलांदो थख' थख' गलिनि दरा मोजाङै खाथेनानै मोसारांगिनिया जादों सोफै सोफै मोसौनि मुलि बुरि थख'ना मोसौनि मुलि जोंनि बिमाया जागोन दुदालि बुरि थख'नि लावथि गेजेरा दं बे गान्थि बुनि मोसौआ जादों नराय गुगामि आय' बलदानि जानाय नङा गायदे फ्राफ्रा बाबा जादों फालोनि घेरा ओइ लावखारफोर लावखारफोर ओइ लावखारफोर लावखारफोर बाजै ए माथो आगै अनारु सोलायो औ बाजै आंसो इन्दि बिलाइ लांफैदोंमोन नामा बाजैया औ आगै आं इन्दि बिलाइ लांनो फैदोंमोन आं आदाजों फंसे बाथ्रा रायज्लायनो सानदोंमोन आदाया न'आव दंना गैया बाजै नों मा सोंनो नागिरदों आं गासैबो मिन्थिखाबाय आगै नों दा जौसा दिरियाखौ लामा नायनानै दा थाबाय थासै आसारु माहाजोनावनो मोजाङै गजबनानै रायजो जादो आगै माइनाव आगैयाबोथ' मोजां आखल गोनां हिनजावखा बाजै नै आगै नोंनि हाबानि बेदरा जादो Gagao adini habayao le
ओइ गामि बोराय नोंसोरनि गेजेरनिफ्राय साथाम बान्दा हरदो नैबे थफ्लाखौ दैखांनो थाखाय जों थांदिनि रायजोफोर थफ्ला बानो हानाय मानसिया सोर दंबाय जोंनि बे अनारुखौनो लांथोंसै बे जानो हाया रायजोफोर बे जानो हाया अनारु हाबाला गोदान बे इनाय अधोरोम फाब जागोन आरो जों माइनावखौ ओरैनो गोथाङै हाखराव फबनो हानाय नङा आदै आदै नों मानो सिरि थाखो आदै नों मानो सिरि थाखो आदै बेनो जाथारगोन आरो जोंनि बे थफ्लाखौ दैखांनानै लांनो हाथारगोन आदै आंखौबो आदै अनारुजों थांबानो हुकुम होदो रायजोफोर अनारुजों आंबो थांफादिनि सोरबा न' सोरबाथ' थांफाखानांगोन गावसोर थांनो ओंखारबाय जेब्ला जोंहालाय बहाय मा बुंनांगौ दंबावो नाथाय अनारु फंबायनि थाखाय आंहाबो दुखु दंमोन आं थफ्ला बानो हानायमोनब्ला आंनो थांफागौमोन ओइ आनी लुकी जोसे लास्ला लास्ला आंबो नायगोन नायथारगोन आं नोंसोरखौ ओइ गंगारफोर ओइ नोंसिनि बे इनाय धोरोमा बारा गोबाव थानाय नंलियालै नाथाय दैमा सेराव थानाय आय नों बर' हारि ओइ बर' हारि आय दैमा सेराव थानाय आय नों बर' सिलिंखार सन्थलि थैजोबगोन गासिबो थैजोबगोन आंबो थैगोन नोंबो थैगोन सन्थलि आंहालाय मानो थैग्रांलाबायनोसै लोंबोलायबाय बियो औ आं लोंबोदों नाथाय गामा खालिनि बादि नङा सन्थलि खोनाबाय सन्थलि अनारुनि खौरांखौ
गाखान्दोब्लालाय मानोथो नोंनो थाङाबालानो थाखो सन्थलि जाल्ला बिमा जाल्ला बिमा मा जाखो ओंखामा मोनदोंना मोनाखै हामबाय रायल' जाल' फंबाय सासेखौनो दाउ गन्द्रानि दाउ बायदि सेब हमनानै हरनो मोनबाय मा होनदों नों अनारुखौ आं हमना हरदों ना सिला साबनाय बादि थियाव सावना लांजादों हा नों गोबोरखिनि एम्फौआ मा मिथिनो हा गोबोरखिनि एम्फौआ मा मिथिनो आयै आदैखौ गंगारफोरा हमना लांबायनो औ फिसा बेफोर गासैबो नोमफा जोंसाय दिरियानि थाखायनो नों फिसाखौ बिफानि हेंथायै फोरों बिमा बादि जाखागोनखा फिसाजोआबो ओइ बाराबा आंबो गंगार हाजोआव ब्लाड थांसै मिथिबाय जा माजों जायो जा जा
सोर पापिफ्रा बुथारलायदोंलै आयो हाबा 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 थैबायनोलै आयो बे पापि लांसिनियाफ्रा हाबा लांसिनिया
माइनाव आइ दागाबसै गासिबो गोरबोनि लिरजोबनाय दागाबसै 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 रायजोफोर गोथै लांनायनि राहा खालामदो खिथादो बिनि दुखु दाहायानो दाबो आंखौ खामलावगासिनो दं। आसियानो दावहा नोंसोरनो आं मिजिं रुंसारि जालांनाय नोमाय अनारुनि बोसोन होग्रा जोलै जोहोलाव जानांगोन। दागाब आगै गासैबो इसोरनिसो बादिसो जायो। आब' बबाव थांनो होनब्ला माथो बानायसो फाइन दं बानायसो बे अखाफोरावनो थांनाय बोसोरनि खाजोनाखौ गंगारफोरनो हरजोबथारनांगौ होननानै मानो खिन्थादे बानायसो दे आं थांनोसै।